प्रमद बर' बिथाङा सुइजारलेण्ड खालायगोन होनना बुंदों आरो लोगो लोगो बुंदों गाव सुइजारलेण्डखौ नुवाखै होनना बुंदों दा नुयै मानसिया सुइजारलेण्ड बोरै खालायनो दाथ' बेथ' लासिं सिं दुखुनांथाव बाथ्रा नोंथांमोननि मेगननि सायावनो नुदों जे रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै BPF सरकारखौ फिन आरो हास्थायफिनदों आरो मानोना नुदों बे रायजो राजाफ्रा दानि बर्तमान UPPL सरकारनि सायाव गोजोननाय गैथारला नंखायनो जों जेरावखि प्रग्राम खालाया मानो BPF जि जायगायाव प्रग्राम खालायदों जेरैबायदि रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै दिनै फैदों नुदों जोंहा बे धोनस्रि ब्लकनि सिङावबो दिनै 3,000निबो बारा माने सुबुंफ्रा दिनै बेहाय जमा जाफैदों आरो जिबायदि धरनाव जों नुदों माखासे रायजो राजाफोरनि माने बाथ्राफोरखौ जों बुजिनो हादों बिथांमोना बुंदों जे बर्तमान दा सोलिबाय थानाय सरकारनि सायाव कमप्लिटलि बिथांमोना बिसास गैला दानि सरकार जे थगायसुला दानि सरकार आरो जाखर रायजो राजाखौ सान्थि थानो होआखै बेनि मोनसे फोरमान आरो रायजो राजाफ्रा बेखौ बुजिनानै दिनै फैबाय थानाय दिनाव UPPL सरकारखौ नांला होननानै बिथांमोना लोब लोब फैनानै पुनराय हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारखौ लुगैफिनदों BPFनि सरकारखौ लुगैफिनदों आरो 17 बोसोरनि गेजेराव जिबायदि खामानि मावनानै रायजो राजानि गेजेराव फोरमायबाय नोंथांमोना नुदों उदालगुरि टाउननि गेजेरजों जिबायदि माने 4 लेन जादों नोङो फारफ्रोमबो दिनै मोनसे मोजां इनस्टिट्युटफ्रा दिनै जाना थांखांबाय आरो बिथांमोना दिनै 3 बोसोर जाबाय रानिं 3 बोसोर सोलिगासिनो दं सुक्तियाव थानाय फैसाखौनो बिथांमोना थाइसेबो लाबोनो हायाखै आरो बिथांमोना नंखाय खोथा बुंनानै खोथाजोंल' मानसिफोरखौ फुस्लायना दोननो नागिरो आरो बिथांमोननि दैदेनगिरिफोरनि जिथु लाइफ स्टेन्डार्ड बिथांमोननि थानाय जानाय सोलिनाय आरो बुंनांगौ भाषायानो गैया बेखौ रायजो राजाफ्रानो मिथिखाजोबो आरो बिथाङाथ' गावनो बुंदों प्रमद बर' बिथाङा सुइजारलेण्ड खालायगोन होनना बुंदों आरो लोगो लोगो बुंदों गाव सुइजारलेण्डखौ नुवाखै होनना बुंदों दा नुयै मानसिया सुइजारलेण्ड बोरै खालायनो दाथ' बेथ' लासिं सिं दुखुनांथाव बाथ्रा BTCआव दिनै सुइजारलेण्ड बायदि बानायनो थाखाय बिथांनाव जिबायदि खेमथा जिबायदि गोहो BTCआव दंमोन बेखौबो दिनै सुइजारलेण्ड बानायनो हानाय खेमथाखौ गैला बिनि आखायाव अलरेडि DCनो माखासे गोहोफोरखौ होनानै दिनै सुइजारलेण्ड बानायनाय खोथाया बादानो दोन नांगौ बायदियै दिनै बे ओनसोलनि थाखाय सा सुबिदा खालामनो गोनां दं माखासे गामि ओनसोलाव लामा बानायनो गोनां दं माखासे दालां बानायनो गोनां दं माखासे इनस्टिट्युट बानायनो गोनां दं माखासे कलेज इउनिभारसिटि बानायनाय माखासे इनफ्रास्ट्राक्चारफोर बानायनो गोनां दं दिनै बेफोरखौनो बिथांमोना बानायनो हायाखै आरो होखानाय 722 कोटी रांखौनो दिनै बिथाङा बोसोराव कमप्लिट खालायनो हाया अब्ला बिथाङा मा सुइजारलेण्ड बानायनो बेनो मोनसे फोरमान ना जोंहा बर्तमान BTCनि जाय चिफ जों CEM नांगोन प्रमद बर' बिथाङा गावसो थगायजादों मानोना दिनै BTCनि जिथु गोहो कनस्टिटिउसनेलि दिनै DCSPखौ बाहायनो हागोन ना हाया आरो मोनगोन ना मोना बिथांमोना दिनै बेखौ बुजिनाया मोजां आरो दिनै जायनि बेलायाव बे बिथाङा जे मावनो हायाखै सासेबो ट्रेन्सफारबो खालामनो हाया पस्टिंबो खालामनो हाया बिनि थाखायनो मानगोनां मथा मथि जोंहा हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबाय थादों जे प्रमद बर'आ सासे बेफारि थगायसुला होननानै बेनो फोरमान आरो बिथांनि मावनाय दांनायानो फोरमान मोनफानि उनाव मोनफा जागासिनो दङ थेंक इउ माने BTR सरकारनि लोगो हानि फाटा होनाय जादों मा बुङो बिथाङाथ' जिथु इलेक्शन समाव जेरैबायदि मोनसे प्रतिश्रुति होदोंमोन हानि फाट्टा होगोन होननानै बुंदोंमोन हाखौ दिनैनि थारिखआव नुदों हानि फाट्टा होनायाथ' बाद दोन बिथाङा माखासे ओनसोलफोरखौ दिनै एभेक्सन खालायनायसो प्रसेसटा बिथाङा आखायाव लादों नंखायनो रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिसास गैखाला बिथाङा सासेनिबो फाट्टा होनो हाया आरो बिथाङा BPF माखासे मावबोनाय फरेस्ट रिलेटेड एक्टनि गेजेरजों जि मानसिफोरनो दिनै हानि फाट्टा होदोंमोन बिथांमोना बेखौनो गावसोर होदों होननानै क्रेडिट लागासिनो दं आरो नंखायनो बिथांमोना मोनसेबो खामानि मावफुंनो हाया बिथांमोननि मावनाय दांनायनि सायावनो फोरमान आरो